আপসু মানে ইউপিপিএল মানে আপসু এটা তো আর কি আছে কিন্তু আপসুয়ে বিজেপি ভোট নিদে আপনি কলে কি উপরে উপরে কব পারে আপসু বা ইউপিপিএলর যিখিনি বড় ভোটার ইহঁতে ভিতরে ভিতরে নাঙ্গলকে ভোট দিব দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰত এইটো স্পষ্ট যিমানেই নকয় কিয় এইবিলাক ড্ৰামা কৰি লাভ নাই বিজেপিৰ মানুহ জানে এইবিলাক ড্ৰামা কৰি লাভ নাই বিজেপিৰ মানুহ জানে যে আপসুয়ে দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰত বিজেপিক ভিতৰে ভিতৰে সমৰ্থন দিয়া নাই আপসু বা ইউপিপিএল মুঠতে নাঙ্গলত ভোট দিব ইউপিপিএল দলआ नंखाय फाला रायजो राजाखौ थगायगासिनो दङ जाय बिमाया जिगु जौ सेरेब फाननानै जादोंमोन दिनैसिमबो मानो जानो गोनां जादों इउपिपिएल दलआ दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों प्रमोद बर' তেখেতে মাতৃৰ কাৰণে কি কাম কৰিলে माबा मावलांदोंना खुलुमबाय लोगोफोर इलेक्शननि बोथोर ना इलेक्शन बोथोराव बहाथो बेरायनाय जेरावबोथ' बेरायनाय गैथ'आनो दामानि गय बागानावनो एसे हाग्रा एवस्रांला फैगासिनो दं आङो दामानि दिनैबो एसे हाग्रा एवस्रांला बायदों थ' बाथ्राया आं नैबे मोनसेखौसो एसे खोनासंनो लुबैदों एसे मोजांनो नाथाय जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ माने जोंनिया मानगोनां सार श्रीजुत प्रमद बर'आ जोंनिया मा होननानै बुंगोनथाय NIA नांनाय दिनैबोथ' नै कट गाना फैलायबाय नैबे बिथाङा बङाइगावआवहाय ओमफ्राय थांलायबाय बावहायबो खरस पाति बे मासनि खरस जानांगौआ बियो थांलायबाय ओरै बायदिसिना होनांगौ नालाय बिथांमोननो थ' बेफोरखौनो मालाबा दुखु नाङो होमबालाय जों बेफोरबायदि नैबे बिथां प्रमदखौलाय केसआबो जुदि उइद्र' जायाबा दासिमबो ओरैनो जोंनि दैदेनगिरिफोर मालाबा सावरायनो थांहोनो सावरायहैयोब्ला बावहाय प्रमद बर'आ बिथाङा बुङो जाहैबाय श्रीजुत प्रमद बर' सारा जोंनिया बिटिआरनि CEMआ माने बेबारावहाय केसखौनो जों इलेक्शन बायोब्ला उइद्र'नि बेबस्थाखौ लागोन आं बेफोरबायदिखौ दायथ'खौ लायाखैमोन बेफोरबायदिखौ जों खोनानो मोनो थ' मानो बेफोरबायदि जादों सार जोंनि केसफोरा जों थैजासिम हाइनेस केसफोरा जोबनाय नंला नामा सार प्रमद बर' ओमफ्राय सार गबिन्द नङा होमबा सार गबिन्द जोंनि बे हाइनेस केसफोरखौ एसे थाबनो जुदि फोजोबनानै होयोब्ला जोंबो खिबाजानि बहतफोरा नांगोलाव थाङा लाफानो ट्रेक्टरावनो थुफ्लांगौमोनदां बेफोरबायदि आरोखि दाथ' जा नुबाय जोंखौ माने प्रमद बर' सारमोना अनखायाबो आरो नायखानायबो नङा बेफोरबायदि आरोखि नै जोंनि हाग्रा बागाना बेफोरबायदि आरोखि प्रमद सारनावहाय जों बेखौल' लुबैदों मा होननानै बुङो केसआ हाइनेस केसफोरा जोंनि एक्स NDP फोरनिया जोबनांगौ बेल' रनजित बसुमतारीखौथ' मा बुंगोन NDFBनि नंगौना नङामोनथाय बिदिसो सानबाय थायो आङो माने बिथां रनजित बिथांखौ माब्लाबा मबे जायगानिफ्राय सफैयालाय बिलाय बिदि सानलाय लाङो आरोखि जाय हक गबिन्द सार रनजित बसुमतारी सार नोंसोरखौथ' दा समाव गोरा बुंनो हाया रायनोबो हाया अनोब्ला जोंफोरनि हाइनेस केसफोरखौ आरो नोंसोरो पावार दङब्ला गोहो गोरा जुदि दङब्ला नोंसोरथ' पावाराव दं जा खालामनो गोसो खालामनो हायो जोंनि हाइनेस केसफोरखौ आंनिल' नङा गोबां बिदिनो आंनि बायदि गोबां मानसि केसजों बुंफबनानै दं आरो खोनानो मोनबावदों H अन्थाव बिथाङाबो दाखालि सोजाहांसैमोन बेसेरा ओरैबो फैसा गैया ओरैबो फैसा गैया खाराव माराव नागिरबायनानै
बेफोरबायदि जादों थ' बिसोरनि दुखु दाहाखौबो नायदो रन्जित बसुमतारी नोंबोथ' EM आरो प्रमद बर' नोंथांखौबो आं खावलायदों BTRनि CMब्ला नोंथाङा जुदि रायजो राजाखौ अनोब्ला हाइनेस केस थानायफोरखौ जुदि अनोब्ला नङा होमबा सिफायनानै होदो आं गुरैयै बुंनाय आंनि खावलायनाय आरो XNDPनि सोद्रोमाफोर बिथांमोननि खावलायनाय बेल'नो बारा गोलाव बाथ्रा बुङा बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि